मोनटां बेलायाव जागानायथाव आरो थांना बागै हास्तेनि लुकुरकनि जतनिनो इमां मोनटांगो थानानि बागै तेलिया मुरानि तिंगो क्लायनाय मोनटां हाथाय जरा कायसा केबाबाय नायखल जायगा तंमानि हापां एबा सरकार अ हातानो तंगो हरिपानचे सावि मान्यदा फियाबा अ मोनटां हाथाय ताबुले जुकना हा हायसे जों सासा ओंजाक अ जों सासा ओंगै तंमानो दिप्रा सारक नायखलै नायथावक स्नामका आरो हास्ते लुकुरक बदल थांगै टरिजम प्लेस नामलायगा फियाबा आसक नायथावक ओंगै तंमारकनो दिप्रा सा नायखलै तंमानि रकनो हापांनि मकलो क्लायख्या हापांनि मकलो क्लायै मकल यगजागै बोखा यगजागै साबै मानजागलिया बाहायके अ हातानो दिप्रा सारकनि यागो सिमी तनिनाय हनै हापां अ नायथावक जागानो नाहारना बागै बोखा यगजामां साबै मानजागलायलिया हायनि बागै रायदानि बिसिंतै पद्रे पदखे नाहारना बागै रायदा रुतुगलायमां हपुं सापुं थुयाकारै फियाबा बायथागो अ नायथावक जागा दिप्रा सारकनि याकनि केप्लेना फासिं इंजाक फियाबा सोमुंके अवश्य कतर DDADC हापांनि बिसिंगोसे क्लायो के DDADC हापांनि थानिके रायदा करिया DDADC हापांनि बिसिंगोसे क्लायो के तामुनि बागै हास्ते हापांनि यागो याफान्दा क्लाय अ नायथावक जागानो अ हाथाय बुदा दुमुर दै थेमा हायेंगै आरो तंनाय दिप्रा सारक आलगा थायो थांनानै नांनो अराय परे ओंनानै नांनो बावबो सावैमायाखौ बाहायजानि ओंनो फियाबा हापांनि फाइसिन्थि साख्लाय रिका अ हाथायनो जागा कटरमा खलायै इबा एरिया कटरमा खायै हास्तेनि फाइसिन्थि कायसा टरिजम स्नामनाय हनै